हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। बे आपडेटानो जादों लोगोफोर, बे बोसोरनि दि आइडियल लिटिल मास्टार सीजन 5 खौ देरहासार जानो हानाय फंबाय नबजित नार्जारी लोगोसेनो बिथांनि बिमा सानैबो गासै बर' रायजो राजाफोरखौ दैबानानि गेजेरजोंब्लाबो दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो गोब्राबै नाजाथाबनानै देरहासार खालामनायनि थाखाय साबायखर बावहरदों। लोगोसेनो बिथांनि फोरोंगिरि जायनोखि गोरिब नखरनि फंबाय नबजित नार्जारीखौ बुथुमना लांनानै बिमा बायदि अननाय फोरोंनाय होनायजों लोगोसे गासै बिथिङावनो नाजाथाब होनानै दिनै बे थाखोआव सफैहोनाय बिथां दीपिका माझे बिथाङाबो रायजो राजाफोरखौ गोरबोजों देरहाहोनायनि थाखाय साबायखर बावहरदों। बिथां दीपिका माझेखौबो जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। मानोना बिथांनि अनसायनायजोंनो दिनै नबजित नार्जारी फंबाया दि आइडियल लिटिल मास्टार सीजन 5 नि देरहासार जानो हाबाय आरो लोगोसेनो बर' हारिया दिनै मोनसे थाखोआव आवगायनो हाबाय। लोगोसेनो गोजौआव आरोबाव मुंदांखा जाबावबाय। लोगोफोर, बेनि थाखायनो जों दीपिका माझे बिथांखौबो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।